बाक्सा जिल्लानि दारागावआव खुंदों बेसेन नाङै मोनसे सावस्रि फाहामथाय हाबाफारि सिभिक एक्सननि गेजेरजों 64 नं एसएसबी हानजाया सुबुंफोरनि थाखाय बेसेन नाङै सावस्रि फाहामथायखौ बादाखौ खुंनाय जायो। मख'नो गोनांदि सीमा ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनि सावस्रि आरो जिब जुनारनि बेरामफोरखौ नोजोर बोनानै बाक्सानि दारागावआव 64 नं एसएसबी बरमा हावलिया बेसेन नाङै सावस्रि फाहामथायखौ खुंनाय जायो। फाहामथाय होनायजों लोगोसेनो बेरामि सुबुंफोर आरो जिब जुनारफोरनि देहायाव गोनांथि जानाय मुलिफोरखौ राननानै होयो। बे हाबाफारिनियाव बाहागो लानानै एनके थामथाया बुंदों भारत सरकारा सीमा ओनसोलाव रायजो जानाय नोगोरारिफोरनो सिभिक एक्सननि गेजेरजों सावस्रि फाहामथायखौ होबोगासिनो। बे सिभिक एक्सननि गेजेरजों मोनगु गामिफोरनि गासै 400 सुबुंफ्रा मदद मोनगोन होननानै बिथाङा बुंथियो। आप सभी लोग जानते हैं कि भारत सरकार की एक मुहिम रहती है, बॉर्डर एरिया में जितने भी पब्लिक रहती है उनके वेलफेयर रिलेटेड कई काम किए जाते हैं। तो आज 64 बटालियन एसएसबी बरमा कैंप हावली के द्वारा आउटपोस्ट दारा के अंतर्गत जितने भी गांव हैं, दारा गांव, शांतिपुर, नेपाली बस्ती आदि कई 9 गांव यहाँ के अंतर्गत हैं, उसके उन गांव के वासियों के लिए एक मेडिकल सिविक एक्शन और एक वेटरनरी सिविक एक्शन का आयोजन किया गया है, जिसमें फ्री में एसएसबी के द्वारा दवाइयाँ बांटी जाएंगी। इस एमसीए बीसी को करने के लिए हमने सिविल हॉस्पिटल आरबी बोरो मुसलपुर से डॉक्टरों की मदद दी है। वो आए हैं और यहाँ की जनता के बीच में दवाइयाँ बांटेंगे और ट्रीटमेंट के संबंधित जितनी भी जानकारी देनी है वो आम जनता को देंगे। यही हमारा आज का मुख्य उद्देश्य है। आमतौर पर हर साल हम चाहते हैं कि ज़्यादा से ज़्यादा लोगों को मदद मिले। कम से कम 300 से 400 के बीच आज इतने लोगों को हम फ्री में दवाइयाँ बांटेंगे, वो लोग इसमें फ़ायदा लेंगे। इस प्रोग्राम के लोगों को यही मैसेज देना चाहूँगा कि जनता आए, ज़्यादा से ज़्यादा इस प्रोग्राम में भाग लें, क्योंकि दवाइयाँ सरकार फ्री में बांट रही है और यहाँ पर मेडिकल सुविधा कम है, तो जनता इसके बारे में ज़्यादा से ज़्यादा फायदे ले। यही मैं जनता को संदेश देना चाहता हूँ। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बडलेण्ड एकाडेमी सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बडलेण्ड एकाडेमी सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बडलेण्ड एकाडेमी सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पीकिंग कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बडलेण्ड एकाडेमी सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।